खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 10 नभेम्बर 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय रासिफोरखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि, साना मोजां नङा। गावनि अहंखार आखुनि थाखाय गुबुनजों रायखुमा जागोन। खोथा बाथ्राफोरखौ सांग्राङै बाहायोब्ला गाहाम। वृष राशि, रां खहा जागोन। बायदि बिथिङाव गोग्लैसोगोन। मोदै हुगारनांगोन। मिथुन राशि, गुबुनजों खोथा बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। जेसे हायो बायजोआव ओंखारियानो गाहाम। कर्कट राशि, मोजां हाबा जागायनायनि गोथार सान। जौगासारनायखौ मोननो हागोन। साननायाव जै जागोन। सिंह राशि, गावनि सायाव फोथायथिया जोबगोन। जेबो हाबा मावनो गोसो जानाय नङा। गोसो बायग्लिगोन। कन्या राशि, गोसो होनानै खामानियाव नांथाबगोन। नांगौखौ सुफुंना लानो हागोन। आखाइयाव रां फैगोन। तुला राशि, गोसो सिफायना होजागोन। नाजानाया खम जागोन। साना जेंना गोनां। वृश्चिक राशि, दिनैनि सानाव बयजोंबो अनसायजागोन। गोसोआ खुसि जागोन। साना गोजोनैनो बारलांगोन। धनु राशि, आखाइयाव लानाय खामानियाव जाफुंसारनाय मोनगोन। रांखान्थि बिथिङाव जौगागोन। मकर राशि, बायजोआव ओंखारोब्ला सांग्रां थानांगोन। खैफोदा बायदि महराव नुजानो हागौ। कुम्भ राशि, माबेबा खोथायाव दान्थे-बिदान्थे खालामफ्लांनो हागौ। गुबुना गाज्रि नोजोरजों नायगोन। सांग्राङै सोलिनांगोन। मीन राशि, जुलिनि जग जानो हागौ। जिउनि लोगोरि मोनगोन। साना गोजोनैनो बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।